बास्का डिग्री कलेज बियो जोबोद माने मोनसे गोजाम कलेज आरो बे कलेजाव दिनै 33थि बोसोर गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेवहाय जादों आरो बे गोदान फरायसाफोरखौ बरायनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव आं बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों। अदेबानि आङो बे फरायसालिमानि जे गभार्निं बडिनि बे गभार्निं बडिनिबो आफादगिरि आरो बे आफादगिरिनि बिबानखौ लानायनि उनाव थारैनो बे कलेजाव माखासे जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चारफोरनि जिखिनि माने जेंना बे जेंनायाबो एसे सुफुंजानो थांगासिनो दोङो। बेवहाय मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि थाखाय गोनांथिमोन। बेखे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि जिखिनि लुफुंनाय बे लुफुंनाय हाबाफारिया जागासिनो दोङो आरो 2023 आरो 2024 मायथाइनि जि बिटिआरनि रां बावजा बे रां बावजायाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेवहाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरनो थाखाय बेवहाय माखासे माने अडिटोरियामनि गोनांथि दोङो आरो बेवहाय लाइब्रेरिनि गोनांथि दोङो आरो बैखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिफ्राय 1 कौटि रां बेवहाय मोनसे माने 1 कौटि रांनि मोनसे मा होननानै बुंदों आसुनि बेखौ बेवहाय होनाय जादों आरो बेवहाय नुदों दे नैबे जिखिनि फरायसाफोर बे फरायसाफोरा आगोलनिख्रुइ बेवहाय गोबां फरायसाफोरा बांदों आरो जि माने बिटिआर सरकारा जि बिटिआर सुक्तिनि जि 6.3 बे 6.3 बायदियै जि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनाय जिखिनि माने दफा जि माने क्लज बे क्लजखौ बिटिआर सरकारा बेखौ मावफुंनो थांगासिनो दोङो आरो बेवहाय मिजिंथिदों जिखिनि नर्म्स बा क्राइटेरियाखौ बिटिआर सरकार बा सोलोंथाइ बिफाना बेखौ खालामदों आरो बेवहाय बास्का डिग्री कलेजा बेयो फैबाय थानाय समाव बियो मोनसे मोजां रादाब मोननो थांगासिनो दोङो मोनसे मोजां रादाब मोननो थांगासिनो दोङो आरो बे बास्का डिग्री कलेजानो जोंनि नैबे बर्मानि नलबारिनि साहा ओनसोलनि मोनसेल' माने गोजौ सोलोंथाइनि बियो फसंथाइ आरो बे हिसाबै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बे कलेजाव फैखांबाय आरो बे हिसाबै बिथाङा बे फरायसालिमानि सोमोन्दै जोबोद मोजाङै बिथांनियाव गोसोआव हाबनानै दोङो आरो बै हिसाबै बिथांनि जिखिनि मोनसे नाजानाय बे नाजानायाव नैबे बास्का डिग्री कलेजजों लोगोसे जायफोरा क्राइटेरियायाव गोरोबनाय जिखिनि कलेजफोर दोङो बे कलेजफोरा थाबैनो सरकारि जानो थांगासिनो दोङो 10खान फरायसालिमाफोरा। बेवहाय बिटिआर सरकारनिफ्राय जेसेबां माने नांगौ बायदियै माने इनिसियेटिभ बे इनिसियेटिभखौ लानांगौ आरो बे इनिसियेटिभखौ लाबाय थादो गमामायैनो आगोलनि जिखिनि सरकारफोर बे सरकारफोरा बेसेबां माने इनिसियेटिभ लादोंमोन बे आलादा खोथा खिन्थु आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जि मोनसे सरकार बे सरकारखौ आं नुनो मोन्दों दे बेवहाय जिखिनि जेंनाफोर दोङो बे जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बेनि सायाव नांगौ बायदि जि मोनसे गरन्थ बे गरन्थखौ लादों आरो जिखिनि जेंनाफोर दोङो बे जेंनाफोरा थाबैनो सुस्रांजानायनि लामायाव थांगासिनो दं। सार खोनानो मोनदों बेनि गेजेराव जि बाक्सा कलेज बेवहाय गोलैगोन गोलैया बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? ना बेयावथ' जोंहा आं एसे आगोलावसो बे बास्का जौमा फरायसालिमानि गोरायुंजों आङो सावरायदों दा बेवहाय जोङो जिखिनि बिटिआर सरकारा जिखिनि माने क्राइटेरियाखौ थिग खालामनानै होदों आरो बे क्राइटेरियायाव बास्का जौमा फरायसालिया बेवहाय माने गोग्लैयो आरो बे हिसाबै फैबाय थानाय समाव जि माने बास्का माने डिग्री कलेज बे बास्का डिग्री कलेजा मोजां रादाब मोननो थांगासिनो दङ होननानै आं बेनिखायनो बुंदों दे बियो मोजां मोनसे रादाबखौ मोनगोन आरो बियो जोंनि नलबारिनि साहा ओनसोलनि जि मोनसे बर' थागिबि ओनसोल बे ओनसोलाव बेयो मोनसे मोजां रादाबखौ मोनगोन होननानै आंबो मिजिंथिदों।